गारिया उल्थायनानै गोलैदों ए हारसिंनो उल्था फैदों बे टेम्प'आव हिनजावा फैदोंमोननो गाइस दख'नासो बियो एकदम जिथुना जिथफ्लेलांजोबखादों आरो ना नै नाय गारिया सेस सिगांनि ग्लासा मा जागोन तो हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि पुर ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ'आव तो ओमफ्राय जोङो दायो ओरैहाय दङ आंजों ओमफ्राय R15 दङ ओरै जों सानैजों बेरायनो थांनि नावकाटाथिंजाय आरो ना तो जोंनि नावकाटाखौथ' दाबो मोजां नुवाखै जानांगौ नोंथांमोना दे आं नावकाटासो बुंगासिनो सखौथ' एसे नायदो दिनैनि ब्लगा माबायदि जायो एसे इन्टारेस्टिं खालामलायनोसै नामा फैया भिउआ डाउन जाबाय दिनना नोंसा फाटारखौ गोख्रै दानो भिउ बिनो दे खुलुमलाय भिउ बिनो माबा भिउ नांगौनो बेनो हो होननानै बुं बिराद खम जाबाय भिउआ बे मोनसे भिडिअ'आव गाइस बिसिनि फाटारनि भिडिअ होनाया साला भिउ खाराखै ओंखायनो ओइ आमायसो गोख्रै थाबनो भिउ खारो आमायसो नुदोंना नुवाखै आंखौ बेसे दुखु जाना दं आंसो मिथिगौ आमायसो तो आमायसोआ जोंनिया भिउखौनो होआखै आरो ना गाइस तो जियानो जा भिउ लाबोदो आमायसो खुलुमदां नोंखौ दे दायो R15 जों होलांलायनोसै जोङो नावकाटाथिंजाय ओरैजाय सिद्दानो नाय लामाया बिराद खाराब जोंनि न' खाथियावनो आरो ना गाइस सालायानो गाखोनो थिनोखै गाइस आं नै गोदनायाव लादोंना तो कार्बि आंलं थांना फैनानै आंहा गोदनाया जाला आरो ना खुदैखौनो मन'नो हायाखै एकदम पेरेनजाइटिस ना मा होनना बुंदों गाइस बियो माने जिथु हमिअपेथिकनि मुलि जादोंमोन आरो ना बिसोर खिथादों पेरेनजाइटिस जादों होननानै तो दब्रा बेरदों आरो ना गोदना सिङाव बिराद सायो ओंखाम मननो नागिरा आरो ना तो जियानो जा नायलांदो दिनैनि ब्लगखौ दे गाइस जोबजासिम ना नैबे जादों जोंनि नावकाटानि माखासे धुलान्दारफोर बिराद गोन्दा गोन्जि थायो बेयाव नैबे थान्दैनि माबा गारिनि बे इउटुबारनि लागाव नैबे आरो बुंला आं बेखौ सिनायखायो नोंथांमोनहा दे गाइस बेनो जोंनि नावकाटानि भिउखौ नायना लादो नामा बुङो दिनैसो देखायलायदो नामा बिराद गोबावनि उनाव मोजांनो तो सप्तासा जों बेयावनो थाफैबाय थायो आरो ना उपाय गैया खामानि गैयाबाथाय मट' ब्लगिं खालामनोबो ग'प्र'बो गैया जाहैबाय होननांसिगोन ना गाइस जागा बेथिं फैयो जोंनि न'आ बेथिंनिफ्रायनो फैयो न'आ जोंहा बेथिंजाय पार्कआव थांगोन पार्कआव नावकाटा पार्कआव बेथिंजाय जागा गाइस बिसिनि माने बिफानि सारादुनि थाखाय सिटि बानायदों आरो ना सिटि नामा लाइजामसो ना मा होनो बेखौल' मिथिला सारादुनि थाखाय ओमफ्राय बे दखाना मैया खुलियाखैमोन बैयावसो नामा सिङाव बेसेबा बानायगोन फायासो मिथिसिगो दा हाबैना नायनो र' खनसे ना फैया लागाव हा 150 अ 150 तो लोगोफोर जों दायो मायाव फैदों होनबाथाय जों माने एसे खामानिबो दंखायोमोन जोंना गणेश भाइनि जिथु बिफा नोंथांमोनहा रुंसारि जानायखौ मिथिखादों नङा होमबा तो बेनि बिफानि सारादुनि लाइजाम बानायनो फैदोंमोन आरोना जोङो नावकाटा सकआव ओमफ्राय बेनिफ्राय एसे ओरैनो बेरायनो होननानैबो फैखाबाय नै साइडजोंलाय जोंनि खाथिनि पार्कआ बियो जोहोलावफुरिया नोंथांमोननो आङो देखायबाय थायो जे मालाबा भिडिअ ना नुखांखाबाय ओंखायनो सिङाव हाबैला आं जास्ट बेनिफ्राय भिउखौ नायदो नोंथांमोनहा मजा नाङो दा नै दै सेराव बेसेबा गोथौ ओरै गाखोना दङ नैजाय साइडफोरथिं लोगोफ्रा सासेया माथि थांबाय बेलाय गारनो थांलायबाय नामा एसे पार्कआथ' बै गेजेराव थाबाय ओरै गुवार जायगा आवग्रिनानै ओमफ्राय दालाङा बिथिं मोनसे दङ ओरैजाय मोनसे दंखायोमोन नै आरो गिदिर ओमफ्राय बिथिंना एसे पुरानासिन आरोना बै मोनसेया गोदान ओमफ्राय दायो नैखौ रिपेयारिं खालामफिनदों आरोना एसे गोबाव जासिनबायना बे दालाङा थाबा जोंफोर जोनोमानो जायाखैमोन आरोना ओइ दालाङा थाबा बे जायगायाव जिराय गार्लफ्रेन्ड लाना फै बेयाव मोजां जिरायनानै रोसो रायलायबाय था होनलाय आयु बार सिउ-सिउनो बिराद मोजां आरोना जायगाया बेरायनो थाखाय आयु खाना जानोबा बेयाव आरो बिन्दास पिकनिक खालामनो हायो बेयावबो ओमफ्राय आंनि केकखौ बेयावनो हादोंमोन दे गाइस आङो 1K साबसक्राइबार जानायनि सेकेन्ड चेनेलनि केकखौ आरोना हारसिंनो उफ्लेलायनाय टिमखौ जाबाय होनबा होनदों थाइसे जाबायदो ओमफ्राय ओइ बेनो टिम्पुआ ना से हारसिंनो बेलथायबायदों आरोना ए जेबो जादिया ना
गाइस दखनासो बियो एकदम जिद्दुना जिद्लायलांजोबखादों आरोना नै नाय गारिया सेस सिगांनि ग्लासा मा जागोन बिनि अबस्थाखौ नायामायनो ओरैजाय आयौ बिदि हारसिंनो बेलथायदोनो लोंनानै सेस गिदिर एक्सिडेन्ट जाबाय गाइस एकदम जों बेरायनोसो फैदोंमोन आरोना गाइस मानसियाथ' बर' नङा खिन्थु बर' नङाबाबो मानसिया अलरेडि बर' रोंजोबखायो दे मानसिनि नामखौबो मिथियो आं लक' होननाय जोंनि खाथिनि जायो ओरैजाय दंग'फारथिंनि मानसिया थ' बेनो आरोना सिनायखानायसो मानसिमोन ओमफ्राय हारसिंनो बेलथायदोंनो साला असेब'आ लोंनानै आरोना मानसिया खाथियाव फैदोंमोन गसंनानै थानो हायाखै आं नुदों आरोना गाइस नोंथांमोननो देखायजायासै आं मानसिखौ बिदि देखायबाय थाबा एसे बोरैबा जालायलांगोन ना थ' हारसिंनो बेलथायदोंनो लोंनानै ओमफ्राय सोरखौबा माने बेलेग मानसिखौबो गारियाव थिखांना लाना फैदोंमोननो बियो बे सोरथाय जोंबो सिनाया दा सोरबा बिहारि मानसिसोनो खिन्थु आं बर' बायदिसो नुदोंमोन आरोना दख'ना गाननायजों लाबजों एसे बोरैबा मोनलायलायदोंमोन ना खिन्थु बर' नङा बिहारिसोनो सोरबा गारियाव थिखांना लाना फैदोंमोन डाइरेक्ट बेलथाय होखाबाय हिन्जावखौबो बे हिन्जावनिया ना मा उदैथिं ना मा जिदों होनदों आरोना ओमफ्राय आखायाबो फारसे ना मा लोरिदों ना मा होनखो बायदोंसो ना मा हाराया बेबायदि होनदों आरोना थ' जियानो जा जोंथ' मेडिकेलाव हाबनानैबो नायाखै जास्ट एक्सिडेन्ट जानायाव दंमोन आरोना गाइस नुदोंमोन एक्सिडेन्ट जानायखौ